जोंनि बिखा गेजेराव थायो बिथांमोननि बायदि राजखान्थि खालामनानै गेलेनायाव जोङो बड'लेण्डखौ बाहायनो हाया मानोना बड'लेण्ड सोदोबा बर' हारिनि जिउ रेखा होननानै बुंदों आङो बड'लेण्ड सोदोबा बे बड'लेण्ड सोदोबा जोंनि थाखाय बेसेबांबा गोथार ओंखायनो जों गाराखै बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल आरो दायो बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन। हेल' मानगोना रायजो राजा लोगो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरो दिनैनि गुबै टपिकआनो जादों जोंहा मानव गेदेर बिटिसिनि चिफ प्रमद बर' सारा दिनै जोंनि रायजो राजाफोरखौ मा बुंदोंमोन आरो मा खावलायदोंमोन स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौ फुल आपडेट मोनलांनो मोनगोन। आङो प्रमद बर' सारनि टपिकखौ आं मोननैल' आङो बुंनानै होगोन स' फारसेनिफ्राय नोंथांमोना स्टेप बाय स्टेप नायलांबानो जाबाय प्रमद बर' सारा बै समाव बा थांनाय समफ्राव मा बाथ्रा बुंलाङोमोन जोंनि बर' सुबुं माहारिनि गेजेराव बा गोरबोआव दिनै सेथियाव सोरनि मुं थानांगौनो सेथियाव जोंनि बिमा बिफानि मुं थानांगौ जोंनि बर' माहारिफोरनि गोरबोआव होननानै दिनै प्रमद बर' सारा बुंदों आरो नैथियाव सोरनि मुं थानांगौ मिन्थिगौना रायजोफोर नैथियाव जोंहा बड'लेण्ड मुंखौ जोङो लानांगौ होननानै बुंदों नैथियाव जेब्लायबो जों बड'लेण्डखौ जों बावगारनो मोना होननानै दिनै बै समावनो मानव गेदेर प्रमद बर' सारा बुंदों। नाथाय बे बाथ्राखौ आं बुङाखै रायजोफोर नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौ नुलांनो मोनगोन अब्ला फारसेनिफ्राय नायलांबानो जाबाय स' आङो मानव गेदेर प्रमद बर' सारनि बिबुंथिखौ आङो स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना नायदो। बड'लेण्डखौ खुनुदिन गारनो हाया बर'फ्रा बिमा बिफाखौ जों जेसेबां मोजां मोनो गावनि सेथियाव जोंनि आइ आरो आफा नाथाय नैथियाव बड'लेण्ड होननाय सोदोबा जोंनि असे गोरबोनि आरो बियो साफ्रोमबो बर' फिसानि गोरबोआव थानांगोन थैस' थांस' अरायबो होमबासो बर' हारिया थांना थागोन बेखौ मालाबाबो बावनो नाङा बेखौ मालाबाबो बावनो नाङा रायजोफोर। नर्थ इस्टनि 7 रायजोखौ लानानै मोनसे रिजन होनो नाथाय जोंनिया हारसिङैनो मोनसे रिजन बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन। न' बां सावजाबाय जिनाहारि जाबाय जेलाव थांनांबाय थाखा फैसा लुट जाबाय आइजोफोरनि सना बाना लुट जाबाय बेसेबांबा खस्थ' जाबाय दा नंखायनो रांनि बेलायाव बिथांमोननि बायदि 500-600 कौटिनि थाखाय जोङो आसामनि खाथियाव थांबाय थानांगौ जानाय नंला जोङो सेन्ट्रेलनिफ्राय डाइरेक्ट रांखौ मोनसिगोन। बे जाबाय बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिनि सिगाङाव बिनि स्टेटासा एरिया डिस्ट्रिक्टसोमोन बिटिएडि होनोमोन बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्टनि स्टेटासा दायो रिजनाव फैबाय नर्थ इस्ट रिजन होनना बुङा होमबा नर्थ इस्ट रिजन गासैबो नर्थ इस्टनि 7 रायजोखौ लानानै मोनसे रिजन होनो नाथाय जोंनिया हारसिङैनो मोनसे रिजन बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बियो बेसेबांबा गोजौ दिनै मुलुगनि गिदिर गिदिर स्कलारफोरा बुंदों नोंसोर बेसेबांबा गिदिर बुद्धिनि खामानि मावबाय आलादा रायजो होनना लिरा मालाय मा जानो नोंथांमोननि स्टेटासा आलादा रायजोनि खुनु गाहायाव गैला बियो बेसेबांबा गिदिर रिजन जाफैबाय। दानिया आसामनि चिफ मिनिस्टार आसामनि मन्त्रि आसामनि बायदिसिना अफिसारफोर जोङो मुंखौ सोलायनो जों एसे जौगाहोनो जेला नारा नाथा नाजाबाय सागान होला होननानै खुद्रिबाय जोङो रागा जोंबाय बै समाव बिथांमोना मुं नागिरै ओरैबायदि मोनसे मुं होनो गोनां जाबाय जि मुङानिखि आसामखौबो बारनानै थांबाय रिजन जाहैबाय बियो एरियाया जोंहा गिदिर नङा जाबाबो स्टेटासा खिन्थु मोनसे रिजन जाबाय रायजोफोर। दा बिखौ बै दाख्लै जोंहा NDBS ग्रुपनि फेरेंगा बिथांमोन सावरायग्रा बिथांमोनखौ बरायनो थांनानै हाग्रामा महिलारिया गावनो बुंदोंमोन बेथ' स्टेटआनो जाखाबाय एसेल'सै होननानै उनाव आरो बियो बुंलायबाय बेयाव जेबो गैया होननानै दा गावनो बिराद गोनो गोथो जादों मा बुंगोन मा बुङा गोनो गोथो जानांगौ जेबो गैया रायजोफोर। BSc लानानै 1135 मानसि थैनानै BSc मोनदों ओरैनो मोनाखै बै BScखौ लानानै बै समनि लिडारफ्रा रायलायदोंमोन न' बां सावजाबाय जिनाहारि जाबाय जेलाव थांनांबाय थाखा फैसा लुट जाबाय आइजोफोरनि सना बाना लुट जाबाय बेसेबांबा खस्थ' जाबाय जेरैखिजाया सागोन होननानै माबा मोनसे लानानै साननैसो जिरायनानै आरो लामा हान्थिलायगोन मा गोरोन्थि बिलाय लाबाय आरो हान्थिलायबाय आरो सोमावसारलायबाय फैयै BTC सुक्ति जाबाय 6 सिडिउलनि बेवहायबो रायलायबाय बे जोबथा नङा आरोबाव बेखौ लानानै जोंनि गेजेराव एसे न' बांखौ फाहामनानै फरायसालिफ्राव एसे फरायसाफ्रा मोजाङै फरायफिननानै जोंनि गासैखौबो थिक थाक खालामनानै आरो लामा हान्थिलायगोन। दानिया एबार लामा हान्थिनाय BSc सुक्तिया एबसुजों जादोंमोन BPSCजों BTC सुक्तिया BLTजों जादोंमोन दानिया बै समाव NDB गैयामोन दानि जयन्त बसुमतारी बुंनाया आरो NDBया सिजफायार जाबाय जोंहा आरोबाव लामा हान्थिबावबाय लामा हान्थियै फैनानै दिनै BTR जाबाय। मानगोनां रायजोफोर हारसाफ्राबो 1985 मायथाइयाव आसाम सुक्ति खालामदों बै 1985 मायथाइयाव 35 बोसोर सिगाङाव जे आसाम सुक्ति जादों बे आसाम सुक्तिया दाबो गोबां दफाया मोगथाङाव महर मोनाखै नाथाय बे 35 बोसोराव बर'फ्रा खेबथाम सुक्ति खालामबाय खेबथाम गोरोबथा दा बेखौ नुनानै हारसाफोरनि गोरों लेखा गोरों मानसिफ्रा सोमोनांदों बे बर'फ्रा माबायदि जाथि बिथांमोना खेबसे सुक्ति खालामनानै बेखौनो हमथाबनानै थाबाय जोंनिया जाया नालाय बाद होबाय नङा होमबा जोंनि आखलानो बेबायदिखा जोंनि हारिनिया नों जाहोआबा आं जाया नामा नों जाहोआबा आंबो जागोन जोंखौ रावबो हमथानो हाया। दिनै बिथांमोना जोंनो स्कुल होलांदों आन्दलन खालामदों आरो जाबावबाय
कलेज होआ होनदों आन्दलन खालामदों आरो जाबावबाय फैयै फैयै दिनै नैबे बिटिआर गोरोबथायाव बर' फरायसालिनि जेसेबां जेंना दङ खेबसेयावनो सुस्रांनायनि बिथांमोना रादाय होनो गोनां जाबाय जोंनो गंसेबो भेन्सार स्कुल थानो मोनला बड'लेण्डनि सिङावल' नङा बड'लेण्डनि बाहेरावबो साननैसो उनाव पार्लियामेन्टआव जेला 125th एमेन्डमेन्ट जागोन 125थि संबिजितनि सोलाय सोल' जागोन अब्लानो जोंनियाव डाइरेक्ट सिदा राङारि मददआ फैसिगोन सेन्ट्रेलनिफ्राय आरो बे एमेन्डमेन्टआ जानायखायसो बेयाव सोबाय एमेन्डमेन्टआ सोआबाबो जोङो 280 आर्टिकेलखौ एमेन्डमेन्ट खालामनानै डाइरेक्ट जोंनियाव फान्डिंनि खोथाखौ केन्द्र सरकार माने इन्डिया गभर्नमेन्टआ जोंनो होखाबाय दा नंखायनो रांनि बेलायाव बिथांमोननि बायदि 500-600 कौटिनि थाखाय जोङो आसामनि खाथियाव थांबाय थानांगौ जानाय नंला जोङो सेन्ट्रेलनिफ्राय डाइरेक्ट रांखौ मोनसिगोन दा बियो मानो गोजौ जाया जानो दिनै डिसिएसपि नि खोथा बिथांमोना जे बबे मोजां बेखौ मख'नो नागिराखै माने मख'बा गावसोरानो लाजियो लाजिनांगौ जेबो गैया जों लाजि फोनांनो नागिराखै जों नोंथांखौबो बिबार माला सोदों बर' रायजो राजाफ्रा आर'नाइ सोदों मोजां खामानि मावनायखौ बयबो बाख्नायो नाथाय 17 बोसोराव जे आइ आफा गोरिब गुन्द्रानि थाखाय जेबो मावाखिसै बेखौसो दुखु मोनदों नङा होमबा मावनाय मोनबा दिनैनो बरायगौमोन जोङो मानो बराया जानो गावनिनो बर' फिसा बर' जोहोलाव सोर बिमाया बर' बिमाया गावनि फिसाखौ बराया जानो सोर बर' बिमाया गावनि फिसाखौ बराया दिनै सोरबा सासेखौ आर'नाइ सोनायनि सोरहाबा दिनै रागा जोंदों मानो रागा जोंनांगौ नोंबोथ' सोजाखांबायना 17 बोसोर सिगाङाव बेफोरो थिग नङा रायजोफोर बेफोर थिग नङा बड'लेण्डआ जोंनि बिखा गेजेराव थायो बिथांमोननि बायदि राजखान्थि खालामनानै गेलेनायाव जोङो बड'लेण्डखौ बाहायनो हाया अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय नुखाबाय जोंहा मानव गेदेर प्रमद बर' सारनि बिबुंथिखौ स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मा बुजिनो मोनखो आरो प्रमद बर' सारनि बुंनाय बाथ्राफ्रा बेसेबां सैथो आरो बेसेबां गोग्गाथाव आरो बेसेबां गनायजाथाव जोंनि बर' हारिनि थाखाय स' नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय